आगोलाव मोनसे खोन्थादों एसे नैथिखौ एसे मिनिहोनां सोर दल दामनो गोरों आखाइ देखानाय थफ्ला दामनो गोरों नाल दामनो गोरों आखाइ देखानाय मोजां हिन्जावफ्रालाय नाल थफ्लाफोर दामनो गोरों दंना गैया माबाफोर सिख्लाफोर दंना गैया देनाय दिखांनाय सोर दल दामनो गोरों मोजां मेथाइ खनोब्ला सोरबा जों गिर्जाफ्रावबो टेबोलखौ दामफाना दामफाया मेथाइ खननायाव दामफाना दामफाया गोमाब्लाबो दामफायो दा बे दामनो हेबिट जालांबाय दामफायना दामफाया सानसेखालि सासे बिनि नामा बेरस्रां नामाबो महर गोसा बेरस्रां सानखाय मानसिया खिन्थु गोसोमथार निग्र बादि गोसोम बर'ब्लाबो बेरस्रां महरालाय बेरस्रां खिन्थु मानसिया निग्र बादि गोसोम अन्दायगाफोर हांगारनिफ्रायबो गोसोमसिन हांगारनिफ्राय गोसोमसिन दं नामा बे बेरस्रांनि बिनि नामा बेरस्रां मोसाहारि नाथाय बिराद बे दल दामनो गोरों क्लासिकेलबो गोरों क्लासिकेल थेरकेटे थाखो धिंधा थेरकेटे थाखो धिंधा थेरकेटे थाखो धिंधा थेरकेटे थाखो थेरकेटे थाखो थेर धिंधे धिं धिंधा दलरै था होननायबो रोंगौ बियो थेरकेटे थाखोखौ रोंना रोङा नोंसोर थफ्ला दामनो गोरों थफ्लानि क्लासिकेल बिदि नङा थेरकेटे थाखो धिंधा धिंधा थेरकेटे थाखो धिंधे थेरकेटे थाखो धिंधा दलरै था ओंखाम दाखिनि था बिनि दामनाया बिदिनो थफ्ला दामनो गोरों आरो बियो अन्दायगाफोर नाथाय हिन्जाव नायब्लाबो हिन्जाव सासेबो जाजाया जाहां जायो बे थफ्ला दामनो गोरोंनि थाखायनो जाया नाथाय बियो इसोरनि गित गाननायफ्राव गुबुनफ्राव बियो दामनांगौ नाथाय बे हिन्जाव नायनायावबो दल दामफ्लांबाय थायो जाहां जाब्लाबो जाया गासै पजिसन जाबाय हिन्जाव नायनाया गासैबो रिजेक्ट जोब बे थफ्ला दामनायावनो रिजेक्ट जाजोबो बेना अन्दायगाफोर सानसेखालि बियो बेरस्रां मोसाहारिया गावनि लोगोफोरखौ लानानै थिग हिन्जाव नायनो थांबाय हिन्जावबो मबाइलजों मालाय मबाइलावनो मोजां फावदा फुनलायनानै हरदों बियो गुफुरसो सानदों मबाइलावनो मोजां नुदों मबाइलावनो गोजौ गिदिर बिराद मोजां आर'नाइ लालायनानै खट गनसा गानलायनानै हरदों बिराद मोजां जेरै नामा बेरस्रां आदा नोंना बेरस्रां साखा औ आं बेरस्रां बेखौनो बे मोगथाङाव नुवाखै बिसोरो मबाइलाव सोरबा लोगो होदों नामा बेखौ सान हर रायलायबाय थायो ओंखाम जाब्लाबो ओंखाम जानायावबो रायलायो ओंखाम लगायब्ला बेखौसो ओंखामखौ लगायनाया मबाइलखौसो लगायफ्लांनो नागिरो एखनब्ला ओंखाम खेबनैसो जाबाय बे मबाइलखौ खुगाव सोफ्लांनाया ओंखाम सोनाया बे गावनि मोजां मोननायजों बिनि नामा रैसुमै बेनाबो मोसाहारि आदा बे आदा होनबाय आं दा आदा होनगोन देनां स्वामि होनगोन लेबावबाय बे नोंनाबो मोसाहारि आंनाबो होनब्ला मोसाया नोंबो अरलायबा आं अरलायबा बोरै जानांगौसै मोसाहारि सानैबो बिराद मोजां रायलायो सान हर खिन्थु मोगथां नुलायाखै जेब्ला सानसेखालि बिसोरो हाबानि थाखाय बेखौ नायनो थांबाय गावनि लोगोफोरखौ लानानै थांबाय गारि लालायना थांदों आजिखालिथ' कार दंखासै जेब्ला नायनो थांनायाव लोगोफोर आरो नायनो थांनाय जाखागोन ओइदिनखालि लाना फैगौ गारि गंथामसो लाना थांखादों लाना फैखागोननो मबाइला थिग-थाक जाखाजोब्बाय नायनो थांबाय गासैबो बाथ्राबो राजि जाजोब्बाय दाने एसे गोसोआ खेंखुर मोनदोंमोन नाथाय माथो मबाइलावनो बिराद मोजां गोजा गुफुर नुदोंमोन माथो हांगार बायदिसो गोसोम जागोन जाया हरजालाहाय जेबो नंला महरजों जाया आसला गोसो मैखुनासो थिग थाबानो जायो होननानै बेयाबो रैसुमै मोसाहारियाबो गोसोआबो जाबाय दे थिग बिनि लोगोफ्रा एसे बारियाव बेरायनो थांदों कमला बागान नायनो थांदों ओइ बेरस्रां नों थाथ'दो जागोन दे होननानै मानोना बिनि लोगोफ्रा साहा लोङो सिनि बे सिनिनि साहा लोङा बेखौ बानायगासिनो दङ माने बे सिनि लोङैखाय दस्रा संख्रिनि बानायफिनदों बेखौ लोंनो थाथ'दों बे लोगोफ्रा बेराय लोंखानानै थाथ'दों नङा संख्रि साहाखौ नेथ'दों होननानै जेब्ला बे हारसिं रुम सिङाव दङ बे समावनो रैसुमै मोसाहारियाबो ट्रेयाव संख्रि साहा लानानै फैगासिनो दं बे फैनायनि सिगां बे बेरस्रां मोसाहारिया ओरै सोरगिदिं नायलायदों फट'फोरखौ नायदों
माबा नायजोबदों बिबार साजायनायखौ नायदों वालाव नायै जेनेबा नायै ओरैसुमै ओरै फारसेजों हाबना फैगासिनो बिदिनो बियोथ' बाहाय टेबोलबो दं मा दं थेरखेथे थाख' होना गासिबो दामनाया सालानो फैगासिनो दङ बियो आयु माथो हौवा गोदान जागोन ना खर' गाज्रि नामा माबा थेरखेथे हारसिं मा मोसालाय जि दामदों टेबोलखौ दामलागासिनो दङ होनब्लाबो रासिनो होनगासिनो दं ओरै फारसेजों बे नायगासिनो दङ हिनजाव गोदान जागोना मारै जाखो खर' गाज्रिखा जानाय नङाहाय बेबायदि हौवाजों आं रायदावब्लाबो माबा होननानै रासिनसो टेबोलखौ दामफिनबाय रासिन बिदिब्लालाय बे आंखौबो मालाबा खर'खौ देगोन बे आंखौबो दामगोन बे बिदि होननानै गिबाय रैसुमैया बेनिफ्राय जेब्ला बियो खाथियाव फैनानै नाय होननानै लोगो फोद्दा खांग्रां खुंग्रुंसो जाबावबाय बियो आन्दागाफोर जाय रैसुमैजों जुलि जानांगौमोन नाथाय दिनै बिनि माखासे गाज्रि अयभास गाज्रि हेबिट गाज्रि अयभासाव बिनि हाबानि जानांगौबो केन्सेल जाबाय दिनैसिम बे बोरायना दङ मानोना जोंबो माखासे जेला सिख्लाफोर गाज्रि सर'फोरखौ ज्राब गार गाज्रि हुदाफोरखौ ज्राब गार माखासे गाज्रि हुदाफ्रा जोंखौ जों मोजां सर' एबा मोजां हुदाफ्राव जों आवगायनांगौ दिनै बे एग्जामपोल जों नोंसोरखौ होनाय खारना जेब्ला आन्दागाफोर नायनायाबो मोनसे गाज्रि सर' बे मोनसे गाज्रि हेबिट जेब्ला जोङो गिर्जायाव जिरायनो बायनाय बे मोनसे गाज्रि हेबिट जेब्ला जोङो सोरखौबा गाज्रि जंखायनाय बेबो मोनसे गाज्रि हेबिट जेब्लायबो जोङो अन्दायफोर गाज्रि सर'फोरखौ जों जाब गारनानै मोजां सर' जेब्लाबो ध्यान खालामनो हानाय सर'फोरखौ लाबो गाज्रि माखासे दङ अन्दायगाफोर जोंनि गामियाव सासे मानसि दंमोन गावनि हालेवनानै जेब्ला आथिं आसुगुराव आबै खर' जाना जाया मोनामा आसुगुराव बै हा हाबनाया गेसाव मोनामा बे गेसाव एरख'नानै गन्थं मोनाव सुबाय थायो बेलाय मोजां ना गाज्रि सर' आबै खर'आ बे माने आबै खर' ना आबौ खर'आ मिथिला बे गाज्रिखा बे मोनामो बे आथिङाव हाबनाया बेखौनो बे मोनामसुयो आंखौ सोलाबावोसो बेबायदि गाज्रि सर'फोरखौ दाला अन्दायगाफोर जोंनि गेजेराव बेबायदि माखासे गाज्रि सर'फोर धोरोमनि मोजां सर'फोरखौ लादिनि जोलावफोर सिख्लाफोर बे गानै गुरै खावलायो नोंसोरबो दिनै बे जायगायाव मोजां जिरायनाय बे मोजां सर'खौ लादों खायसे जिरायथिनो हाया गाज्रि सर' नोंसोर बे मोजां सर'फोरखौ लादों मोजांथार नोंसोर ध्यान खायसे हान्थु गरायनायनि सर' गैया क्रुसनि सिन जानायनि सर' गैया बिनायनि फासिखार बेफोरबायदि सर' गैया बेखायनो दिनैनिफ्राय जोङो बे मोजां सर'फोरखौ लानांगोन जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों अन्दायगाफोर सम एसे नोंसोरो मिनिनाय बाथ्राफोर खोन्थागोन आदसा नोंसोरनाव सोंनोसै ना बेदरा साफोनजों सुजाना सुजाया सुजागोन दं नायालाय मैला गैया होमबा साफोनजों सुनानै नोंसोर संफेराखै मालाय साफोनजों संनाबो जाहोयोना बेबो हिनजाव गोदानानो साफोनजों हेल' बाबु दे नोंसोर बे अमा बेदरखौ साफोनजों सुजाना सुजाया साबजों सुजाना सुजाया मालाबा सुनाय साबजों सुनाय अन्दायगाफोर सासे हिनजाव गोदान गावनि मोजां मोननाय बेखौ नायनो फैनायाव अन्दायगाफोर बियो मा खालामबाय दिनै आंनि मोजां मोननाय हौवाया आरो बेजों लोगोसे फैफानाय बिनि बिमा बिफाया आंखौ थारैनो मोजाङै फसन्द खालामदों मोजां ओंखाम ओंख्रि संनानै होयो मोजांथार साफा खालामनानै होयो होननानै बांसिन अनथों होननानै बेनिफ्राय बुंबाय दाहोनाखौ आदा बेलबां माबि बै फुख्रियाव ना रौ हानैदो आलासिफोर दिनै फैबायना नंगौ फैगासिनो दङ फन हरदों मोनफैबाय बारा गोबाव नांला आधा घन्टानि उनाव सफैगोन ना फुख्रिनि नाखौ गिदिरखौ हानदे मासेयाव 2 केजि गाहाम जानायखौ जागोनलै दे जागोन बिनानाव बेलबां दाहोनाया जे लानानै फुख्रियाव ना सारहैबाय सारनानै गिदिर ना रौखौ माब्रैसो लाबोबाय
रानानै बे गोदाबाय दानिया बाहायनो सानदों आंनि बिखुनजो जागोना आंनि फिसाय जागोना साबसिन आंखौ बाख्नायदों साबसिन आंखौ अनदों हिनजाव गोदान जागोना मोजां मावथिथार मोजां साफा खालामो मोजाङैनो ओंखाम ओंख्रि संना होयो ना आंखौ बांसिन अननाय बायदि बिदि साननानै बियो गावनि फंबाय लुकासखौ बाबु लुकास माबो थां बाबु बैयो 25 थाखानि लाख साफुननाय थां मानो नाखौ सुनांगौ दिनै नंगौ आब' नाखौ सुजायो थोब जाम्बा थां 25 थाखानि लाबोदे बै समाव 25 थाखानि गिदिरमोन 25 थाखानि लाख साफुन लायबाय चक्लेट जानो फैसा हरबालै न चक्लेटबो लाबो जाफै थाब फैदे ना सुनांगौ आंहा बै दै बोहैनायाव जागोन दे होननानै लाख साफुनखौ आंहा साख्लाय मोनजानोसै साख्लाय मोनजानो गथ'आ खारलांगासिनो दं चक्लेटबो लाबोबाय लाख साफुन थरसे लाबोना नैलै आब' लाबोबाय बेनिफ्राय लाख साफुन लानानै जि मोजां दैसा गाथोन स्राय स्राय बोहैनायाव गोग्गो दैयाव मेथाइ खनै खनै बिराद मेथाइ खनै खनै सुदों बे लाख साफुनजों सुदों जिसिबां सुयो नाया गुफुरनिफ्राय गुफुर जायो आयै साबसिन दिनै आंखौ बांसिन बाख्नायखासिगोन आंनि बिखुनजो जागोनाबो जि मोजां साफुनजों सुदों बिराद सुगासिनो दङ थैयाबो खारजोब्बाय गासिबो खारजोब्बाय साफुनाबो गोबा जालायबावबाय बिराद सुगासिनो दङ मेथाइ खनै खनै खुसिथार आंखौ दिनै अनसिगोन नोंसोरबो मा बियादै फिसा नोंसोरबो साफुनजों सुगोन नामा नोंसोरबो देनां सोरबा नायब्ला सुगोन ना सुवा दा सुखा जेब्ला बे साफुनजों सुनानै ओंख्रिखौ संनानै होफैबाय संनाय लोगो लोगो जेब्ला जायो थिगसे जासाबदो आइमोना जासाबदो आदामोना दे जागोन जेब्ला जायो मा जाहांनाया मा साफुन मोनामखोब्रा बिसोर नै गावसोरखौ सोलाय नोंनाबो साफुन मोनामदों औ थोरसि सुनाया जायाखै दां नों गिलासावसो दै मोनामदों बेहा बिसोरनि खेखेखांग्रा लेखौ बाना खोनायाखै एसे खनायाव थादों थिगसे जाखासिगोन बिसोरो बिराद मोजां सुनानै संखादां लाख साफुनजों बेनिफ्राय गावजों गाव बेनिफ्राय नाखौ जाब्ला नासो मोनामदों साफुन हौवा गोदान जागोनावसो रावबो दलबसे साफुना गानानै दंबावसो बेनाव नोंलै आयै आंनाव माबा साफुनानो दलबसे दंबायो बेखौनो माबा हालदै होनानै थानायखाय गोमो मेजेमसो नुदोंमोन आंखौ जानोसैमोन नानि मेजेम साननाया साफुनसोबाव जाले खाथियाव फैनानै जादो मोजां जादो जाजोब नाखौ नांबावगौ नांथ'ला गोथाव जादोंना माथो रावबो जादिया नाखौलाय जोंना नियम दङ दा उनावसो जायो ओमफ्राय उनावसो जायो दा खोन्थाबावबाय उनावसो जायो लाबोना होफैबावदों उनाव जायो होननायखाय बेनिफ्राय उनावसो जायो ओमफ्राय लास्टआव जोबनायसिम बिदियाखिसै बिसोरो बेनिफ्राय आङो आइमोन आफामोन आं दहाय लाख साफुनजों बिराद मोजां सुदों सुनानै आं संदों खोन्थाबावबाय मा हिन्जाव गोदान जागोन बेलाय माबायदि हिन्जाव गोदान जागोन बियो दिनै बे नाखौनो जाम्बि बेबायदि साफुनजों सुनानै जोंखौ हिन्जाव गोदान माने बेबायदि खालामबायब्ला ओमफ्राय माथो जादिया जोंनाव नियम दं माने नियम दङ हिन्जाव गोदान नायनो फैनायाव नाखौ मोनजाया नाखौ मोनजाया दावरि साफुन दं होननाबो बुंनो हाला दा बिदिनो बिसोरो गुबुन मैगं एबा दालि एबा माखासे बेदरजों जानानै बिसोरो उनावहाय बिदाय लानानै थांबाय खबर लाबाबो गैला सुइसअफसो दानिया मानो लांफैनांगौमोन देरावबो गैलिया मानो उनाव केन्सेल जाबाय साफुनजों सुनाय नाखौ संना होनायनि थाखायनो हिन्जाव गोदानाबो केन्सेल जाबाय बेफोर गासैबो गाज्रि सर' जों मिन्थिना लानो गोनां अनदेगाफोर